लाइथांनि सालकिजा सिगां कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सिनि मुंगिया गामि थानाबै खबजाक 35 माइल आमसाई गामि गोदालनि बुधुरानि देबरमानो 33 माइल आमसाईनि राजु देबरमा बाइसास माइ तंगो हिनै कक एरें एरें कक्सिल जावै पाल कुथुंबै बुलायमनि बोरै चला कुथुंबै कक्सिल जामं कासामनि असित कुमार देबरमंगै खरकसानि शाखाव पातिमंगो बुधुरानि देबरमानो गामिनि चला बोरै जतो जानि जे मानतै बुलायमनि हाइने बाय शाक बेलायके देरामनि अबाहाय कक्तमनि पातिमंग थायो थांगै कक सामनि बिसिंतै पाइथागो खेरेंबर शाक हामनागो तुबुननि कक शाकनारिदानि कक सामनि TWF नि आदं जरो आबोनि बिसिंतिनो खेरेंबर शाक हामनागो बतुबुखा फियाबा बेलाय शाक हामयाव बाय जिबि शाक हामनागो रिविरनका आसुक सिमिया TWF नि बखाक्तै प्रेसिडेंट मनिहार देबरमन शाका ताबुक बुसकांनि सालो चुबा सुरनाय जेसक शाक हामया हनै बेलाके हामबाय अनि मिडिया ता खूब दंनो मो गतना मानि के लाई थांनाय 13 तारिखो मुंगिया गामि ब्लक नि बिसिंगो खबजाक पूर्व लखीपुर बिसिनि आन्दारो गामि कताल हनै कायसा गामि दंगो 29 कृष्णपुर विधानसभा खबजागो आरो चिनि बुखुक बुधुरानि देब बर्मा बोसाइनि बुमुखाय असित देब बर्मा बरक नुखं खालायै आहायनो हामहुया करै बिग्रा जाबा तंलाय जाव बल वार फाले बुनि सामरक तांगै तिप्रा साब्रकबा चिनि ट्रेडिशन अबबा उ गरा रकबो किचा मिचा फालायना जोआग्र हंगाय चाना करै जाबा अ जरावो काली पूजावो गोबां मा आरो मेला अंखा मुंगिया गामिवो हंगाय हपुं आइलायखा प्रोग्राम अंलायखा नायलायखा हंगाय उ गारि ड्राइभार खरकसा राजु देबरमा हनै बंगारो गरा नंना थांगा थांगै नंगै आकय फायका हंगायनो नंगै आकय ब थांगा अ जरा हंगायनो बिनि प्रतिबेशी एक कथाय बिनि काका नि बिहि काकी बिन काका थै थांगा बिनि काकी नक फिरकमानि जला आबनि बुमंबो असित देबरमानो ब एरें एरें बरकनो चिनि बुखुक बुदुरानि न बुइबाय सासमाय तंगो आ राजु देबरमा सासमाय तंगो हनै बुइनो बुइनो रिंगै बबो सप्रे तालांगै बुइखा अंगाबा बिनि एमन बाबे बुखा आबो सानानि मतया बनो बुमां बिनि लाथा कटमा टंग आलाथा बाय बुखा सिनि सातगिया फुनुक्तगिया नुक्तगिया जागा पर्यन्त बनो बुखा आपसुकै खरकसा बुरैनो बुखा अथच जों ताबो बुरै रकनो बबा हायके सन्मान दिनाना बुरै रकनि आइन बबा हाय उङै दं आबो बेबक सि दं तुतै सिदिन जे ताबो जरा चिनि अ गामि आमचाया दंनाय रक 33 माइल हिनजागो 33 माइल सुबंनि गामि नि आमचाय हिंगाय अ जागा बरकनो नगो थाङै बुखा हिंगा आबुनि बागै जों खोनाका नंनि मिडियानि माध्यमेनो जों खोनाका जों नुखा यूट्यूबर नुखा ओंखायनो जों थांका मियाव जों थाङै वाटै एक सेकेन्ड पानो वाटै थागे मिया हाइपानो जों सेन्ट्रेल कमिटि TWF निउ प्रेसिडेंट माने यागुलो अबनो पुइला अबा हाय गतना खना मानि बागै थांका थांगै जों खरक बुरैनि कायसा प्रतिनिधि दल चिनि TWF सेन्ट्रेल कमिटि जों थांगै नायका नाय जे अवस्था बंनि चानानि माइकरै बंनि नगो आसुकै माने वाटै कलाइजाक अ थंगाराव लुं कलाइजाक ओंखाय बरक न पुइला न मुंगिया गामि PSC व तालांमानि आरो न हयते रेफारिका किन्तु बा बरक साहस करै तांगै हने वानसा कक माया बंयागो रां करै बरक आगरतला सिसारे फांचेनि नुगियाको बरक फाइनानि साहस करिका आबुनि बागै बरक फाइमान लिया बरक नगन हाया कलाइ दका जों मिया थां सगै गांगा जों वानसुका जों नरकनो पुरा चिकित्सा खायरिनाय नायरिनाय नंनि बिसार नायनाय नै बेबि जों बायना थांगै FIR खायका थाना मुंगिया गामि PS एरपरे हंगाय मिया वातै मानि बागै जों बरकनो जिनि लगे लगे न तुइ मानलिया जों खेरां बारो तिनि बरकनो फायग्रा दे आपत नै जों खेरां बारो बरक तिनि फायलाय जाका हंगाय फायमान यागुलो हंगाय आरो खेरां बार हस्पिटाल बिनि कन्डिशन हामिया आरो कोनो एक्सरे मेसिन डक्टरै गोबां मा टेस्ट मेसिन डक्टरनि बागै अर जिबिओ रेफार खायका जोंबो बरकनि लगे लगे न ताबो बरकनो अर तै फायका बरकनो जों जा नांमानि ट्रिटमेन्ट जों ताबो नाय दङ खरस पत्र नांमानिबो जोंरि दङ आबुनि बागै बेलाय हामबाय मारो चिनि हा बुबाग्रानोसो कारण बुबाग्रा जोंनो अबा हायके सामुंनो बेरखा दागिखा अ सामुंनो जों ताबो खलायलाय दङ चिनि TWF जतो बुकुक चं
aboni bagai buagran hambai tai jotto ti develop bukhokjona hambai tai ang obono koinai tir chini o 29 Krishnapur kaisa mantri ni amchai aro chini tabuk tiprasa hamkrai mantri ni elaka ang bono koinai bo nichoi o khoborok no nukhona thangai nai abono je dusi jasa panang tongthun bo dusi no উপযুক্ত কঠোর শাস্তি দিনানি বাকি ববা আরো जोंनो सुबाथुन बखरकसा मन्त्रि बाहनै आं आबना आनि कयमु ताइ जों जत्त ति डाबलेब आगरतला तंनाय बुखुक जंना बां नंनि बिसिंति कयो फायदि जों अ बुखुकनो जों वाइसा वाइसा खलायो जों पालपाल खायनाले हामरि लायो जों बिनि नगर हनाय ताइ बिनि तामो शास्ति नां जे खरकसा बुरै खरकसा बुमानो अबाहायके बुमानि आबो किन्तु जों सह्य खायमाया जों नुगो बेटी बासा बेटी पर किन्तु बासिनि कामि आमचाइरको तागबो बुरै रगनो सातो गइसे तंमानि नुगो इनका आबो सुदु स्लोगान सिमिदा ना आबो सुदु ग्राम शहर अञ्चल सिमिदा ग्राम बो आबो कार्यकारी इंगेदा आबो से आं ताबो वर्तमान सरकार आं कोएक्सन खाइना मसो इनका आबोनि बागै जोंले जों टि डाबले बुबाग्रानि बुरै बदल जों जेखाने अबाहाय घटना ओंगै दङ जों आरो जों बासानाय जों सुबानाय ताइ जों बिनि बिचारनि बागैबो जों आरो जतटुक बिचार मायसा जों आबनो जों आन्दोलन खायनो थानाय आबनो चिनिको आजा ताबक दो बातिलामुरादि एसडी को बा असिरंनो इनफरमेशन रेखा प्रगनि माने प्रगनि फेरंग सामा प्रक्ताम साखा तेलामो ताबकसे जरते जे आसामिनो कुन साजारि जाका कुन एरसमेन्ट खायता ताबकसे जरा तो रमजागियाखौ जों मियारि एफआईआर खायमानि बहायनो वाटैनि बागै साल थांगै थांका 5 तारक बाजि खना एफआईआर खालायमानि बिबि वाटैनि बागै अंखलायमाया गाय आबुनि बागै ताबकसे जराले जों रममानि कुन खबर मानियाको किन्तु बा जोंनो कग्रि रहका जों दुसिनो रमनाय जों बनो शास्त्रिनि अकक जोंनो रि रह कन्डिसन बमाइता बि चिनी बुखुक बुदुरानी कन्डिसन के बेलायनो हामिया कारण बनो गाहाम ट्रिटमेन्ट नांगौ बिनि ट्रिटमेन्ट गाहाम के खायनानि नांगौ कारण बिनि के बकरैनि बागै बर रां पैसा बकरै जा बिग्रानि बागै जों टि डाबलेब नासिगै तंमालिया मुक्ति कलायो जों मिया बरकनो सुबा सुबा गाय फेका बंगनगो माइरं माइका करि तिनि बसं बरकनो तै भायो ताबक बसं जे नांमानि जों बरकनो सुबा नायदि कोने कुसिया हना माजरा बेरै बुओ उनका साव बुनो साव आना बुनायखा अरे अने बरन बुखासला बे बरे बे छापले बुखा साइच माले जगह जगह के साइच माले आ सिने बायो जगह फास्टेव का सामनो असिकुमा बना ब्रम बासुनो ब चलाखाय जुआं नहीं फायमाने फायका दो चला जुआं नहीं फायका फायबानि साइमे आंगान नगो आं साइजों थुवो माने आं बोसोरके तो नगो न दंगो दो नगो दंफानो गां फायनायनि थांगा माइ बालायनि थांगा ता माइ बालायनि थांतानि सलानाखौ बर जानो माने ति फायसाइमिया तब आनो मादारा बेरै म और न सला मानो हनै बर आनो जबदस्ति कलाय दातये कोए बुसुदे पांको ताबो सिकुमानि दलो दंगो सेमाइ दंगो गते बिन लगे ते सलामा हा दंगो सबजनि सेमिया गेबर जबदस्ति कले गोसिरि ने आनो बुओ गांमा गोसिका किरिबा तिति बर आनो हिनो मसला बे गोसिरि ने जबदस्ति गोसिरि वाना जबदस्ति के बर ताना बनायो आनो ताना नाय दिना दा फिलिक तयो मासाका दां को लाथा कलम मत जा आने पारा बुं 35 न कलाय लमना बुदुरानी दिया बरमा आना बुनाय रखे बोरे बतंगो चला बतंगो न माजरा देवा त जा माजरा बेर माने हेरे माजरा बेर बुनाय जे सामसा बुनाय के चलाने दिगे बुखा असिकुमा बिसि दंगो असिकुमा दाइ सालो असिकुमा लगे तै दंगो बर गमन दंगो आनि बिसले आपो तो आन बसके काम खने थांगो आन पार अंको बिन पारा दिगे माइ बाला थांगो माइ बाला थामान सेराय माइ सारे नाय तंमाने बरानो सकले तलाम थांबायो सकले तलांगै थांबाय पुरे बंगनगो थांगै बुखा ताबो सिकुमा सनगो थांगै बुखा तारपरे मानजा खाने चलाने दिगे फोन खाइरि रोय चलाने दिगे बुरि खानो कोने करे जागा सेमनो जागा सेमे गथना के सम्मान दिन
তারপরে নো হসপিটাল ফাইকা খেলেন না হ্যাঁ খেলেন বা হসপিটাল ফাইকা ফার্স্টেও তেলামারা ফাইকা তেলামারা ফাইকাম পরে তা খেলে পারা ফাইবকা আচ্ছা নিনে বড় বাজার খোমাঙ্কা আন দুখ মামাকে যে বুঝা মানে খিলাংদো খোলাও কানি বাইবনি নিয়া তারপরে ফিকুঙ্গ ইয়াকটুও yang bekau sapra kata bekau থানার কোনো এফআইআর দেখাইকা দিন চালা ha দিন চালা কোনো থানার ফাইকা ancela nung efe dekhaiga ancela boro job dosti kancela no bo soi potor di kalang thanga ka ko di manja ko ni beri ne manja ke kalang ke ancela no bo job dosti kale wasi potor di kalang ne bin sate di kalang thanga ni bu sabung ka an bu sai bung ko si de bro nung thana de efe khaiga thana e per thaka na khaiga police kono action dena kata sudar de তো খানা খানা mama asu jarati ja tasu te gas di kanela gas le dikha ri phana ta borom je খরক বসল খানা না বুনাইরা ane puna ne ke man tongo buri bo tongo sala bo tong korni ko মানে dogo kana এরেং korni ya tongo se aisi ai se na ও সালা বে মা টং নি মাদরা দেউ না নো কো সালা সালা raju de borom ma pai আমাকে পারানি দা parani ya bo kai tabo 43 mal ni o raju devan mala apu ko ni no rogo khaisakta an ko phaje ke bono se bisini ya kisu biya boro se boro jani bo boro ni ti phaye sino ko no khala ti kala ti phaye mo bore asala sora ni phayo ne kare oi ano chokla yu bu efer khamala bo thana efer khaiga mongi ka মঙ্গি হবো না